दा बेखिनिया जाबाय दानि सोलिबाय थानाय खामानि। बिनि अनगायै आरोबाव गोबां खामानि जों आखायाव लादों। बे ओनसोलनि जोंहा माखासे एनडिपि बिदा फंबायफ्रा सोरबा दासिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै होननानै बावैसो जों सावरायदों। आं बिथांमोननो खोथा होदों बयबो रिहेबिलिटेसन मोननांगौ। जायफोर एक्सग्रेसिया मोनाखै, मोनसे समाव बै 60 बोसोरनि सरकारा 3जौल' एक्सग्रेसिया होनो हादों आरो जों दायो बे 4 बोसोरनि सरकारा 1200निख्रुइ बांसिन एक्सग्रेसिया होनो हाबाय जोंनि मुंख्लंफोरजों। बै समाव 3जौल' होदोंमोन। दा दिनैनि समाव जोङो बेखौ नुदों बिथांमोना गोसोआनो गैयामोन। 60 बोसोर सरकार खुंनानै मानो 2300 मुंख्लंफोरनो बिथांमोना अनसुंथाइ होनो हादिया। जों बावैसो 91 आरो एक्स-डिएलटिनि आरो 360 बर' फरायसा आफादनि जि मुंख्लंफोर बिथांमोननो एक्स-ग्रेसिया होबाय। दा गासै 60 दंबावो। बे 60 जोंनि मुंख्लंफोरखौ एक्स-ग्रेसिया होनाय हाबाफारिखौ जोङो सरकार दानायनि मास मोनथामनि गेजेरावनो मावफुंगोन। बे क्लियार, रावबो थानाय नङा। गासैबो मानसिया बेवहाय अनसुंथाइ मोनगोन। दा मानोना रायजो राजामोन जे मोनसे समाव क्लियार जायाखैमोन, बेसेबां न' सावजादों मा सावजादों बिनि बाथ्राफोरखौ क्लियार रावबो तथ्य बादिखौ डाटाफोरखौ होनो हायाखैमोन। दिनै आङो बावैसो 6000 न'खरा बेवहाय न' सावजादों। जोंजों लोगोसे गुबुनाबो सावजादों होननानै बिथांमोना फोरमायदों। बे 6000 न' सावजानाय जि जोंनियाव लिस्ट दङ, बे 6000 न' सावजानाय गासैबो परियाल फेमिलिनो बिथांमोना दिनै हयथ' इस्टाब्लिश जाबायबो जानो हागौ, सोरबा जानो हायाखैबो जानो हागौ। मानोना खनसे डिसप्लेस जायोबा रायट बेबायदि कमिउनेल कनफ्लिक्टआव भिक्टिम जानांगौब्ला बिथांमोना बोसोर गावखौनो गसंथानो हाया जायो। दा ओंखायनो जोङो सरकार दाफिननायनि लोगो लोगोनो गासैनो 6 दाननि गेजेराव बे 6000 परियालनो 25,000 रां अनसुंथाइ होनाय जागोन। आं बेखौ दिनै फोसावबाय। दा मानोना रायजो राजामोन जोंनो एसे आगोलाव फोरोंगिरि बिथांमोना लोगो हमनानै बुंदों जे बे फरायसालियाव 35 लाखआव मोनगोन। सेंसनबो जाबाय, टेन्डारबो जाबाय। दा बे फरायसालिनि थिं बायदिसिनाखौ सोलायनो 5 लाख थाखा नांगोन। बेखौ थाबैनो बे 5 लाख अनसुंथाइखौ आङो बे फरायसालियाव एकाडेमियाव थाबैनो हरगोन। दा दिनै आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। बिसायख'थिया नोंथांमोननि थाखायबो गोदान नङा। मालाबा कংग्रेसनो भट होनांगोन, मालाबा बिजेपिनो भट होनांगोन, किन्तु जोंनि बर'नि हान्जानो भट होनाया जारिमिनाव एबारनो गोदान जागोन। नंगौना नङा रायजोफोर? नंगौना नङा? बियो जोंनि हारिनि मोनसे देरहासारनाय। जोङो हयथ' 30-40 बोसोर सिगाङाव सानाखैमोन जे मालाबा बेबायदिबो दिन फैगोन जोंनि गावनि हान्जानो भट होनो मोनगोन होननानै। दा बिनिफ्राय गोग्गानाय आरो जेबो थानो हाया। दा ओंखायनो बे फैगौ इलेक्सना फोसावगोन 26 तारिखआव आरो दा बे रायलायनाय बायदिब्ला फैगौ 23 सेप्तेम्बराव जोंहा इलेक्सना जानो गोनां दङ। आं नोंथांमोननो एसे आगोलाव बुंनाय बायदियैनो बुंफिननो सानदों जे पलिटिक्सखौ राजखान्थिखौ नोंथांमोनहा साननो हानाय गोदो गोदायनिफ्राय खोनाबोदों लकडाउन जाय थाङो बिनो राबन जायो होननानै। दा बे बाथ्राफोरखौ खोनानानैसो जोङो राजखान्थियाव फैयो। दा नंखायनो दुखु जानाय, थगायजानाय, नासयजानाय हारिनि बिग्रायारि मोनसे जायगानिफ्राय फैनानै जोङो हारिखौ दानो मावनो हाया। दा नंखायनो आङो थि खालामदों मालाबाबो राजखान्थिखौ बिखा-बिखल' हाबनो होनाय नङा, मालाबाबो राजखान्थिखौ थैयाव जायगा होनाय नङा। नाथाय हारिनि थाखाय राजखान्थिखौ मावनांगोन। जुदि गोसो जायोब्ला लिडारफ्रा गोबां खामानि मावनो हायो। बड'लेण्डआव 60 बोसोराव जेसेबां मावनो हायाखै, नैबे 4 बोसोराव जोङो 1600 किल'मिटार रास्ता बानायबाय, लामा बानायबाय। 1600 किल'मिटार, 1600 किल'मिटार लामा बानायबाय। बे 4 बोसोराव 1800 जोङो फरायसालिफोरखौ मोजां खालामबाय। बे 4 बोसोराव 2000 मन्दिर थानसालिफ्राव जोङो 2 लाख मोजां होनो हाबाय। किसुमानाव 1 कोटि 50 लाख 20 लाख जेराव सेन्टार जायगाफोर बेवहाय गोबां रां होनाय जादों। दिनै गामि हाबनाया बारा गोबाव जायाखै। गासै 25 गामियाव बेवहायबो सेन्ट्रेल होनानै लामाफोरखौ मोजां खालामनाय जाबाय। बाखि थानायफोरखौबो आङो थि खालामनो थाखाय आखायाव लादों। फैगौ बोसोराव बिसायख'थि जाखांनायनि उनाव बे गहपुर, बिश्वनाथ आरो सनितपुर बे मोनथाम जोंनि गोदान जायगायाव 10 कोटि रांजों गुबुन कमिउनिटि हल लुनाय, क्लाब लुनाय, आइजोफोरनि अफिस लुनाय, बे गासैबो माहारि आफादनि
जोंनि आइजो अनसाय आफादनियानो जा फरायसा आफादनियानो जा थुनलाइ आफादनियानो जा गासैनिबो अफिस मोननाय बे गासैबो खामानिखौ मावग्रोना लानो थाखाय 10 कोटि रां बे मोनथाम जोंनि जिल्लायाव होनाय जागोन आं बेखौ फोसावबाय दिनै सानसेयावनो आरोबाव जोंहा बिश्वनाथावबो मिथिं दङ सनितपुरावबो मिथिं दङ दा नंखायनो आं गोलाव सम बुंनो सानाखिसै जे नोंथांमोननि सायाव आंहा फोथायनाय दङ आं नोंथांमोननि सायाव अराय सम आंनि गोसो गोरबोनि आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ अराय सम आङो दोनबाय थायो मानोना सासे बर' फिसा हिसाबै जेरावनो थाया मानो जि मावा मानो हारिनि बाथ्राखौ लानानै जों अराय सम सानो दा नोंथांमोना नंखायनो मालाबाबो साननो नाङा जे बबेबा बाथ्राखौ माब्लाबा समाव जोङो बुंथ'नो हायाखै बबेबा खामानिखौ माब्लाबा समाव जों मावथ'नो हायाखै दा नंखायनो बावलांगोन बे बाथ्राखौ साननो नाङा सोरबा बेरेखा आन्दाया उल्था फाल्था खोथा बुंनायाव आन्दायनो नाङा जिखिनि भेन्सार फरायसालि दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय सरकारजों जों रायज्लायगासिनो दङ आरो बेवहाय आसाम सरकारजों मोनसे खोथाया रोखा जादों जे 2017 मायथाइनि प्रभिन्सियेलाइज आइननि बायदियै जाय फरायसालिफ्रा थालांबाय बे फरायसालिफोरखौ फैगौ अक्ट'बर दानाव बिथांमोना आइनखौ संशोधन खालामनानै बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा होदों जोंहा बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादा एनि टाइम बेफोर बिसयखौ लानानै जोंजोंबो बड'लेण्ड गभर्नमेन्टजोंबो आसाम गभर्नमेन्टजोंबो सावरायबाय थायो बे जोंनि बयनिफ्राय प्रायरिटि दा ओंखायनो गहपुर बिश्वनाथाव जेसेबां फरायसालि दङ बेखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जोङो नारा नाथा जुजिगासिनो दङ जोङो बावैसो जेराव साइन्स टिचार गैया बेवहाय साइन्स टिचारबो एपइन्टमेन्ट होनो सानदों दा जोङो फैगौ 25 अक्ट'आव गासै 550 दाननि थाखाय साइन्स टिचारफोर जोङो एपइन्टमेन्ट होग्रोनो सानदों आरो बेवहाय गहपुर ओनसोलनि फरायसालिफ्रावबो जेराव साइन्स टिचार नांगौ बे फोरोंगिरिफोरखौ ट्रेन होनाय जागोन दा नोंथांमोना नुबाय साफा सानै जोंहा बिदा फंबायफ्रा साख्रि मोनजेनबाय सुपार बिटिआव सोरबा यूपीएससी एपीएससी आव फरायनो थाखाय कोचिंआव जायगा मोनबाय दा गुबुन गुबुन खामानिफ्रा लासैनो जानो हमबाय दा अफिस मोननायनि बाथ्रा बुंदों बे लासैनो जेला समस्थिया 60 जागोन बे ओनसोलफ्रावबो लासैनो अफिसफ्रा फैगोन जोङो बेनि थाखाय एसे सम लागोन हाखा दावला जानो नाङा होंगो दोंगो जानो नाङा जोङो लासैनो मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावलांनांगोन नाथाय जेरावनो रायजो जाया मानो जों जुवाखौ जोङो मालाबाबो बरायनो नाङा जोङो दिनै ड्राग्स फैदों बे ड्राग्सनिफ्राय जोंनि उन्दैफोरखौ जोंनि लाइमोनफोरखौ अराय सम उदां खालामनानै लाखिनो हानांगोन बेबायदि गोबां खामानि मावनांगौ दङ गामि आफादनिफ्राय लानानै धोरोम आफाद बयबो सांग्रां जानांगोन आर'ज गाबनायनिफ्राय लानानै जयग आहुति होनायाव जों बयबो हारिनि मोजांनि थाखाय जोंनि साफ्रोमबो बर' फिसानि मोजांनि थाखाय आर'ज गाबनांगोन दा बे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंनानै फिन खेबसेबाव आं गोसो गोरबोनिफ्राय आंनि साबायखरखौ बावदों दा जै होगासिनो दङमोन दा आङो पार्टिनि आफादगिरि हिसाबै नोंथांमोनखौ खनसे जै होनो होबावनांगोन नङा होमबा जागोन ना जाया खेबसे बयबो बुंनानै गेलेगे UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद